खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायबावनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दङ बिराद गोबाव जाबायमोन लोगोफोर आङो ब्लग भिडिअ लाबोयाहाय माने टाइमखौनो मोनाखै दुर्गा फुजा लोखि फुजा गासिबो जोबगलांजोब्बाय दा दिवालि फैगासिनो ओमफ्राय दा न'आव रावबो गैया आरोना हारसिङै एसे ओंखायनो बिन्दास जादों फिसाजोआबो बिबैजोंहाय दिवालिनि शपिं खालामनो थांदों ओमफ्राय दा आङो नोंथांमोननो मा भिडिअ शेयार खालामनो हायो बेखौनो नोंथांमोना एसे नायलांदो आरोना होमबा आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर थौदो नायलांदो जा सान्दुं ओंखारदों जि दैखांसै र' जिखौ दैखांना होनानै फिसाजोनि ड्रेस माखासे रानाखै बानलुबो फोरानदों नै दा नै सानसु टाइम आरोना हारसिङै मा खालामनानै थानो जाबाय फिसाजोबो गैयैखाय ओमफ्राय मबाइलफ्रावनो भिडिअ नायलाबायनानै दसे टाइम पास खालायसै आरोना हारसिङैसो हारसिङै माने भिडिअ नायबायबायनानैनो मोसागुलायबाय आरोना आङो नोंथांमोननो डेलि ब्लग लाबोनो हायाबाबो साननै सानथामनि गेजेराव लाबोनो नाजागोन नोंथांमोना नायबानो जाबाय आंनि ब्लगखौ आरो जाय साबस्क्राइब खालायाखै खालायनानै लादो जाहाथे गोदान गोदान भिडिअ हगारोबा नोंथांमोना नुहैनाय बायदि आरोना ओमफ्राय र' आंनि भिडिअखौ नायनोसै आङो दाना आंनि ब्लग भिडिअखौ नायनोसै नायदो नै नै लोगोफोर आंना मोनसे बुस्थु सफैदों नैबेनो मिक्सार मेचिन र' खुलिना नायनोसै लोगोफोर बेखौहाय आङो फ्लिपकार्टआव अर्डार खालायदों लोगोफोर ओमफ्राय अफाराव दंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो बिनि प्राइसखौहाय स्क्रिनाव होना होगोन मोनसे मोननै फिसासो आरो बे फिसासो मोजां ना लोगोफोर
दा बेलासिनि सम लोगोफोर नै आं दा थांनो ओंखारदों न' फारसे लोगोफोर होमबा नोंथांमोना नायलांबाय थादो जोंना न'आ खाथिखा नालाय ओंखायनो दसे बेरायना फैसै फिसाजों आंजों ओमफ्राय नै दा जोङो फैनानै जोंनि बनरगावहाय स्कुलखौहाय मोनफैबाय आरोना नायदो नै जोंना स्कुला बेनोमोन गोदोनि स्कुला जों हाबनाया नै दा माबायदि जाखो नायदो सोलायबाय आरोना एसे ओमफ्राय नैबे जाहैबाय जोंनि LP स्कुल सिफायजोब्बाय LP स्कुल नैबेहाय जाहैबाय फोथार बल जोग्रा फोथारमोन ओमफ्राय दा बानायगासिनो सफैबाय नै बेनो जोंना न'आ सफैबाय दे ओंखारदो देखायसै आबैनि न'खौ एसे नोंसिनि दख'नाया नै मा बिल' ओमफ्राय दख'नाया ओमफ्राय मान बिल' नामा जाखो नै दानिया नायदो लोगोफोर जोंना न'आहाय बेनो माने आंनि न'आ जोनोमगिरि न'आहाय बेनो नोंथांमोना नायनानै लादो लामाया एसे गोलाव थाबायबोनांगौ जायो आरोना ओमफ्राय बारा गोलाव नङा ससेल' ओमफ्राय नै बिबारफोरा ओरैबायदि मोजां बारनानै दंखायो बुंनो नांला आरोना थांबाथाय बिबारनि दारैनो फैनो बालायलायो नालाय गलाब बिबारा जा मोजां गिदिरखा जा मोजां बारनानै दंजोबो आरोना नै बिबारानो बिबार जायफोर बिबार नायनो मोजां मोनो नै मानलाग्रा बेहा गलाब बिबार मानलाग्रा वाइट कालारनि जा मोजां बारनानै दङ र' दे लोगोफोर आङो देखायगासिनो आङो दख'ना लाबोनायखौहाय माने दख'नाजों गामसाजों लाबोदों माबा गानलांदोंमोन नालाय बेखौ लाफादों आं बेखौ दा दोनहैग्रोनानै नोंथांमोननोहाय बिबारफोरखौहाय देखायफिनगासिनो नै नैबेथ' गेट फुला बेगन बिलिया ना मा होनो बे बिराद मोजां बारखादों गोजां बोथोर बहरावसो बारो थेवबो बारहांबायानो आरोना नै दाउस्रि आथिंफोराबो बारगासिनो दासिमबो मानि प्लान्ट दाउस्रि आथिं गुफुर बेहा जा मोजां बारनानै दं आरोना नै जा मोजां बारनानै दङ जा मोजां बारनानै दङ नै दाउस्रि फिसिनाय दङ बिसिना फै आबै दारायलाय बेदरबो जाबावसै नै बिसिना दाउस्रिया फिसिनाया गासिबो बेदरबो जाजोबो हाराखौलाय बोरै जानांगौ जाखो हमजालायबावा ओमफ्राय मानसि हिसाबै होमबा दांजाबाय खनना जाना थांबाय नै हरलाय मामि हरफिनलायबा नानि लोगोसो दां आनसानि लोगोसो दां आनसाया होआ मोनस्लाबखायामोन माबाखौनो हमनो नागिरबाबो सोर लाबोनाय बुस्थुखौनोथ' हमजाया ओमफ्राय
दानिया साहा थाहा लोंखांजोबनानै न' फारसे थांफिननोसै लोगोफोर मोनाबायबो दा दखानावबो बाजारावबो माने बेदर लांफानांगौ ओमफ्राय लानानै न' फारसे थांनोसै आरोना न'आव सहैनायजों ग्रोब मोनानायजों जासिगोन होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै आङो हागौमानि एसे थाब थाब भिडिअखौ लाबोनो नाजागोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर बाय बाय